फैबायथ' नै फैथ'वाखै फैनाया आयौ माथो नुबाय नायबाय आङो उल्था इदि नङा ओरैसो दोनो मानो बावबाय थायो नोंलाय खनसे फैनायखौ बावबाय इदिसो जाबाय इयाव बोरै जाखो नै खेला जादों गोरा खालाम स्टेना जादोंना बिदिजों बोरै जानो जायाखैनो नायलाय एबार जाबाय खोमा ओमफ्राय आं कमेन्टखौ बोरै नुहुरगोन दे इमान कमेन्ट फैबाय नायलाय आयौ हेल' एभ्रिवान बरायबाय नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि लाइभआव बयबो फै रायलायनि फैद' नोंबो जिरायफैद' इथिंजा जिरायलाय कमेन्टफोरा थांबोजोब्बाय माथो र' इयाव नाय एसे लेट जालाय लांबायना आङो 5टा ग्रुपआवनो फैगोन होन्दोंमोन 5:20 जाबाय थेवबाबो र' गरमथार बिराद गरमखा आरो माबा मा होनो थाब फैनो सानबाबो गरमजोंनो हनैहाय कमेन्ट फैजोब्बाय आं इयाव नायनो रोंला इयाव नायनोसै एसे आवगायबाय आं अनसु बर' हाय आब' गुमै मा खबर मोजां आगै मोजां इरागदाव दैमारि मा खालामदों आब' आरो गुमै नै नोंथांमोनजों रायज्लायनोनो एकदमबारे नै मादैमोननाव फैबाय जोंनावथ' बांद्राय माबा मोना नालाय ओमफ्राय लाइभ फैनोबाथाय जों मादैमोननावसो फैयो आरोना आगै ओमफ्राय करिना बसुमतारी हाय आब' मा खालामदों मा खबरा मोजां आगै ओमफ्राय नै नोंथांमोनजों रायज्लायगासिनो ओमफ्राय माइनाव बर' हाय आब' सना मा खबर नायबाय थादोंमोन आं नोंनि लाइभखौ आब' आगै थेंकिउ कमेन्टआ माबा नुजायाखै दे नायबाय थायो इयाव नुदों ओमफ्राय नै एकदम आथुर आथुर थाङो आं होनख'नो हाला र' मा खालामदों आब' नै जिरायना दङ आगै सुजुता नार्जारि नों बबेनि आब' बाक्सा डिस्ट्रिक्ट रुपहिनि आगै जोङो ओमफ्रायो सुमना बर' हाय आब' हेल' आगै हेल' माव दं नोंसोरनो प्रियमा नार्जारि जों सालबारियावसो दङ जोंनि मादैमोननाव आथुर फैनायावनो टाइमा लेट जालायबाय 5टा बाजियाव आं माबानि कमेन्टखौ आं इयाव नायजायाखै दे नोंबो फैद' दे फैगोन दे ओइ थांजोब्बाय आं रोंलालै अनु ओमफ्रायो आंना माबाफोरा नेम गाबज्रिनायफोरा गोरोन्थि जायोबा निमाहा होदै आगैमोन अनुराधा मुसाहारि आब' सना मा खबर मोजां ना औ आगै मोजां एसे गाज्रिमोन ओमफ्राय थेवबो दा मोजां जाबाय नै नोंथांमोनजोंबो मैयानो फैनो सानदोंमोन आं खिन्थु फैयासै दिनै फैथारबाय आरो लाइभ चिरां बय हे आब' लाभ फ्रम बिजनि पानबारि थेंकिउ आगै जोंनि आब'मोननि जायगानिफ्राय नायगासिनो रिता बर' हे आब' गुमै हेल' आगै आइसा बसुमतारी हाय आब' हेल' आगै अनुराधा मुसाहारि नोंसोर गामियाव थांगोन मा लिरखो थांगोन एसे जाबाय बेरायनो दे आब' सना रायज्लायखानो नैयाव होनबाय नायगोन नायनोसै आं आयौ र' मा सोलिदों थांबोजोब्बाय नैलै साउन्डखौ खमायना हो आङो ओमफ्राय गोलोमफ्रुजोब्बाय नायलाय मानसिया आयु मा सेरदों आं जेबो सेराखैना दोनबालाय जि गोलोमखाबाय आं आयु नै नायफैलाय नैखौ
बेबो फैयाखिसै माथो नुवाखैसै नायफैलाय नों नायना फैलाय दांना बा नुयो आवगायबो खाथियाव फैयामोन औ नुबाय औ नुबाय बरनालि बर' हाय गलापि आगै मा खबर मोजां आब' मोजां मोजां बिरदाव भिडिअ ओइ मा जाखो बिरदाव भिडिअग्राफ मा इयो भिडिअग्राफि होननो रोंलायलांला आङो पानबारि फैला नामा सिसनो पानबारि थांगोन र' दा बिराद गरम ना साननैसो थानानै थांगोन र' ओमफ्राय एमडि बय सालबारि मा गामियाव आब' सालबारि नै एकदम सालबारि सक खाथियावनो आरो स्टेट बेंक खाथियावनो नांजाबनाया जोंना मादैमोनना ओमफ्राय एस बसुमतारी मा खबर आब' नाङा दे आं नैयावनो नायबाय इयावनो नायदों आखाइया रुमायगोन आरो ओमफ्राय आंखो र' दा माबायाबाथाय नायगोन आंनासो माबा माबि जालांजोब्बाय नै अनसु बर' आब' अदालगुरियाव फैफेरबाय नामा ओहो थांफेराखै आं आगै अदालगुरि थांफेराखै लाइमोन बसुमतारी हाय आगै मा खबर माबोरै दङ मा ओंख्रि जाखो खबरा दा मोजांथ' मैयाफोरसो बांद्राय मोजां नङामोन दाख्लैफोरसो दा मोजाङानो ओमफ्राय ओंख्रिया दालि पटल फ्रायसो जोंहा दिनैहाय मंगलबार नालाय ओमफ्राय सोरगो ब्रादार बहा दं आब' जों सालबारियाव दङ इफा बसुमतारी हे गलापि मा लिरखो इखो नोंनि कुवालिफिकेसना बेसेबां बांद्राय नङा इसेल' ओंखायनो आं खोन्थानो लाजियो दे उनाव खोन्थागोन एस नार्जारि हाय गलापि हेल' आंना माबाया बिपुल महि मा इयो टाइटेला होननायफोरा आंना उल्था पुल्था जाबा निमाहा होदे आंखौ इयाव नायनोसै दे आङो नोंबो फैद' नोंखौ नुवाखैनो दे नों नायबाय था गोमो लागोन आरो इयाव नायनोसै दे आङो इयाव माने आखाइया रुमायोना आंना गरमथार एकदम बारानो गैया एसेबो सुमन बर' आब'खौ आं खनसेल' नुफेरबाय आयौ आगै माहा नुनाय ओमफ्राय आं थाब थाब फरायनो हालाय लांला दै एकदमबारे मा खबर आब' सुवारना जय हारलिना मा खबर आब' मोजां आगै मोजां ओमफ्राय आं मोखां सुनाया बिराद गरम मोनबाय मानि बसुमतारी हाय नानि फ्रम माधानापाल आन्ध्रा मा खालामदों बे जायगानि नामानो इदि खोमा जोङो दायो नै लाइभ फैगासिनो नोंथांमोनजों रायलायनो माथुस्मिता गयारि आब' मावजि दिनैसो नुबाय आयौ आगै थेंक इउ आगै लाइभआव जइन जानायनि धोनस्रि सरगियारि नोंनि गुमैखौ साफाथार नुयो आं आब' लाभ इउ आब' गुमै थेंक इउ ओइ गुमै नोंखौ मोजांथार नुयोनो हनै मानो थांखो नोङो गरमखाय थानो हाला मोखां सुहैदों गुमैया एकदम गरमथारना नै सानबोरां हाय आब' आं पानबारिनि नोंनि भिडिअखौ सानफ्रामबो नायो आं आब' थेंक इउ आगै थेंक इउ आं दाखालि पानबारिनि थांदोंमोनथ' पानबारियाव औ थांदोंमोन जमुना मुसाहारि मा खबर आब' गुमै मोजां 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 आगै मोजां सुमना बर' सालबारि बाजाराव नुदो आब' ए आगै बिपुल मा जागोन इयो MJY आं बांद्राय मिथिलाय बारा मिथिलाय लाङाहाय बोरै बोरै सर्टआव थायोना किसुमाननि टाइटेलफोरा
मा बुंदों बियो जि मोजां देलायदों आब'आ आयु आं जेबो देलायाखै गोलोमनायजोंनो न'आव जेरै दं एरैनो दख'नाल' गाननानै फैदों लानथ'थ'नो खोमानि सनाबो गानबो फ्लाङासै दासोल' थान्दा जाबाय दहाय बांसिन गरममोन ओमफ्राय एस बसुमतारी ओइ आब' आं नोंखौ खनसे लोगो मोनबाय नोंसो गोसोआव दंना गैलाथाय लिरनो नागिरदोंमोन खोमा अबाव लोगो मोनदोंमोनबा आगै बावलायलाङो आंबो गोसोखांना होबा गोसोआव फैगोन खोमा खिजानि मानसिखौ नुबालाय सिनाय मोनगोन नालाय दा औ नामजादा सिनाय मोना नालाय तुतुमनि बर' गयारि दख'नाखौ जा मोजां गानबाय होननो नागिरदोंमोन खोमा सर्टआव थांबाय दख'नाखौथ' मोजां गाननो रोंखानांसिगोन बर' जाबाय नालाय बर'नि फिसा नालाय चिरां बय आब'आ आंनि SMS खौ रिप्लाय होला आयु आगै मानो होआ जानो दे खालामलाय कमेन्ट खालामलाय रेनुका बसुमतारी नाइस फेमिलि आब' थेंक इउ आगै नाय बिजोंसो खारसिगोन गोलोमदैया माथानि नायै गोलोमाखै दे नों बारा आंसो बांसिन गन्थङाव जा गोलोमखायो आं सिनना होनांगौ नांथ'आ दे बिदिनो सिनना होनोसै आं होमबालाय खारासै माथो नायलाय मेसेज हरथ'वाखै ओरैनो माबालांबाय थानांगौ नायबाय बेखौ रेनुका बसुमतारी होननाया खिन्थु नायबाय आं ओरै हमथाना लाखिबायना बारा एक्सपिरियेन्सबो गैलायलांहा लाइभआव फैबाय थानाय जायाना एबार गोबावजों खेनसे फैनाय जायो खननैल' जाबाय जोङो एबारजों लाइभआव फैनाया बेयाव नायनि र' अनजालि बर' पानबारि बाजाराव नोंखौ नुदोंमोन आब' रायज्लायनो सानदोंमोन नाथाय आथुर जानानै रायज्लायनो मोनासै गासिबो बेबायदिल' बुङो रायज्लायनांगौना आं रायज्लायबा मोजां मोनोना लाजिनाङाना मानो लाजिनांगौ नोंसोरबो मानसै आंबो मानसै आब' मा खबर होनना माथो होबानो जायो मिरा बर' हाय आब' सना हेलौ आगै बे बिराद कमेन्ट खालामो आंखौ मिरा बर' आगैया प्रफाइलाव नायनानै सिनायबाय आं दे कमेन्ट खालाम नोंथांमोना जल्दि बिराद गरमखा दसे सम थाबावनोसै अयथासार गरम माथो र' खैथायाव थांनाय जायो लाइभखौ फोजोबबानो थांसै आरो 5:30 जाबाय जल्दि कमेन्ट खालामहर नोंथांमोना सोर सोरहा मा ओंख्रि जाखो खोन्थाहर आरो नांथालायबाय आं नायलाय आरो मा होनो जोंना चेनेला 30K जाथारनोसै आरोना 30K कमप्लिट खालामना होदो नोंथांमोना जल्दि बिब' बिगुमैखौ अनोबा आरो सोरबा आदा बाजै होनो ओमफ्राय प्रिथिबि ब्रह्म क'क्राझाराव बेरायनो फैसिस लोगो हमगोन नोंसिनि भिडिअ'खौ सानफ्रामबो नायनो मोजां मोनो आयु आगै थेंक इउ स' माच गोसो गोरबोनिफ्राय मालाबा सम मोनब्ला थांगोन आरो थांबाथाय आं खोन्थाखागोन दे क'क्राझार थांहांदों होननानै धिनुस ब्लग हेल' होननाया हेल' होनहरदों हाय चिरां बय मा ओंख्रि जानाय आब' सना दालि पटल फ्रायसो आगै दिनै जोंहा मंगलबार ना जेबो जाया कहिमा नार्जारि हाय आब' सना प्लिज रिप्लाइ खालाम दे आगै मा बुंदोंमोन होनहरफिनबानो जाबाय मुननि नार्जारि हाय आब' गुमै हेल' आगै जोंसार बसुमतारी दिनै मिरामिससो जोंना मिरामिस मंगलबाराव मिरामिस जायो जोंना र'
फुरलिलि नुखादों आंखौ नायलाय गरमजों गोलोमफ्रुजोब्बाय टाइम जाबाय होनना जि जल्दि जल्दि फैखादों 5ता होन्दोंमोन नालाय आङो भिडिअ'बो होदोंमोन आरो भिडिअ'बो मोनसे होदोंना जोङो गरमजों थानो हायाखै नोंथांमोना नायलाय ब्लग भिडिअ'खौ एसे आगोलाव होदों आङो ओमफ्राय मा बेयो जोंसार बसुमतारी बेखौ फरायखांबाय ना गियानबती नार्जारी गुड इभिनिं दिदी आं वेस्ट बेंगलनिफ्राय नोंनि भिडिअ'खौ आं नायबाय थायो थेंक इउ आगै सना वेस्ट बेंगलनिफ्राय नायो जोंखौ बिथाङा थेंक इउ गोसो गोरबोनिफ्राय मुन्नि नार्जारी माइ गायाखै नामा आब' जोंहा माइ गायालै आगै आगोलाव गायोमोन दा गायला जोंहा माइ गायग्राबो मानसि रावबो गैया बिमाजों आंजोंल' नालाय माइ गाया आरोना उनावहाय गायनाय जागोन खोमा दा खिन्थु एबारबो गायाखै थांनाय बोसोरावबो गायाखै माइ गायिखायनोथ' गुफुरफोर जाना दं फाल्थुनो गुफुरफोर होनबावो लिया बसुमतारी हाय आब' मा खबर मोजां मोजां आगै मोजां जोंसार बसुमतारी अनुसो सं मा फैयाखै नोंसा लांसा फैयाखै ओइनो जिरायो ओइयाव सियार लायबाव थां न'आव आबौ दङ न' सिङाव आंसो गाजोला आंनिखौलाय माथो कमेन्टखौनो नायाब्रा दे नायगोन आगै कमेन्टआनो जल्दि जल्दि थाङोबा आं मा खालामनो दे ओइनि चिरां बयमा हरबावदों ओमफ्राय आब' आरो गुमै चिरां बय आब' आरो गुमै नोंसोर मालाबा फानबारियाव फैबा खबर हो आं लोगो हमनो बिराद एक्साइटेड दे आगै दे जागोन मालाबा थांबाथाय थांबावगोन ना खोन्थागोन थांबाथाय दे खोन्थाहरगोन रस दाउ खौवौआ जा मोजां गाबगासिनो इदि खोनाहैलायदो खोमा खोनाहैदो खोमा इदि बोथोराव इदिनो गाबोना मोजां खोनालायो दावस्रिसो खोमा दावस्रिना खौवौबा फानजा अफिसियेल हाय आब' फ्रम अदालगुरि थेंक इउ आगै अदालगुरिनिफ्राय नायगासिनो आगैया फानजा अफिसियेल फानजा अफिसियेलानो हरबावदों आंनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामना होदो आब' होनदों जागोन दे आं खालामना होगोन आरो दा लाइभ बानायखां बानायना होगोन दे ओमफ्राय नोंथांमोनाबो जाय जाय नायगासिनो बे फानजा अफिसियेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय बयबो जों हेफाजाब होलायनांगौ गावजों गाव ओमफ्राय संगिताराफाहाय आब' मा खबर मोजां मोजां मोजाङैनो आगै दं खिन्थु बिराद गरम ना गरमखा आरोना मानसिखौ नुवा खासिखौ जालाय हरलायफोरखौ मा लिरखो बियो संगिता बसुमतारी हाय हेल' जोंसार बसुमतारी आब' माथो रिप्लाइ खालामा देलै आगै खालाम हरफिन आं माखो रिप्लाइ होनो देलाय नै कमेन्टआनो थांबाय थायो हमथानासो लाखिगासिनो नै इदि आखाइ फारसेजों बांद्राय रोंलायलाङा दा एबारजों खननैल' जाबायना जों लाइभ फैनाया सुजुमा नार्जारि मायबा र' सुजुमा नार्जारि है आब' गुमै थान्दा मोनबाय नामा दहायनि गरमा बेसेबा गोबाव दैयाव एकदम माबाना थाखादो गोजोमना थाखादो दाबो बिनिफ्रायसो गरमानो थेवबो दाबो गरमानो खारबावाखै चिरां बय दे होनबा आब' आरो गुमै आं दुगैनोसै दे आगै बाय बाय दुगैहैथां बिराद गरमखा कानसन उजिर हाय आदा बाजै मा खबर मोजां आगै मोजां थिनुस ब्लग हेल' आं सालबारिनि लखिमपुराव थायो नोंसिनि ब्लग नायो आंबो थेंक इउ लखिमपुराव मा बानायोबा ना फरायबाय दंबा फरायगासिनो खोमा फरायबाय दं लखिमपुराव आयौ जेडि एक्सआबो जोंनि लाइफआव जयेन जादो मा होनदों मोजां दंना सानैबो मोजाङैनो मोजां मोजाङैनो दंथ'यो मैया दाखालिफोरसो एसे गाज्रिमोन आरो आंहा खिनायबो जादोंमोन दं ओमफ्राय गगा आलासि मोननाय जाना फैना गगा मोननाय गुजुनायबो जादोंमोन ओमफ्राय ओजा अखा हाबाय दंमोन ना न'खरनो जोंनिखि सान्दुं दुंना होदो दायो मोजां ओमफ्राय आं हानानै मासे गरम आयु दसेबो थाखाया गोलोमनाया गिसिब गैया खोमा दङ दाबो रिमन इस्लारि हेल' आब'
हेल' आगै मा खबर बाजै कान्द्रा नार्जारि मोजां मोजां आगै मोजां सिमफोरानो हरबावदो सोरबा इनि GDX हरबावदो नायदो नायगासिनो आङो ZDX नि ब्लग दे मोजांथा हेपि कापोल हाजबेन्ड वाइफ थेंक इउ नोंसिनि ब्लगखौबो नायबाय थायो दै खिन्थु कमेन्टसो खालामजाफ्लाङा आङो नायै लास्टाव नायखांनानै माने कमेन्टखौ हरनो बावगारो आङो नोंसिनि गासै भिडिअफोरखौ इउटिउबारनि भिडिअखौबो नायजोबो इयो नोंसिनि भिडिअखौ नायनानै मोनसेबो गारा इदिनो आंना टाइमा मालाबा एकदम माबा मा होनो निजि भिडिअ बानायनो थाबाबो गुबुनफोरनिखौ नटिफिकेसन फैबानो इदिनो मोनसे थुलांना नायनायावनो आंना मालाबा थालांलायलाङो भिडिअ बानायनोनो ओइनो माबायाव हरबावदो औ रस बिदिनो अनलाइना थाबाय था आरो मोजां भिडिअ लाबोबाय था औ आगै नोंथांमोनाबो नोंसोरबो बेबायदिनो जोंखौ सापर्ट खालामबाय था बिदिनो जों मोजां भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन आरो ना मा होनखोथाय बियो अबेया रमेन्जि आसामा नङा नैखौ होनदां रिमा बसुमतारी तामुलपुराव फै आब' गुमै बेरायनो तामुलपुराव औ थांगोन दे मालाबा आगै थांबा खबर तामुलपुर होगोन ओमफ्राय फुजा बसुमतारी हाय आब' आरो गुमै मोजां ना औ आगै मोजाङानो मोजां ओमफ्राय ZDX कमेन्ट खालामबावदो दं मानो आंनाबो आखाइया लोरिना दं मोजां सोमावनो हाया जाना दं औ आं दानि इसे नायज्रांदोंमोन ओमफ्राय बोरै जानायथाय मा जानाय फारसेनिफ्राय माबा नायजोबनो मोनासै आङो दानि आं दुगैथ'यैयाव इसे नायज्रांदोंमोन आङो उनाव नायफिनगोन र' होनना नायनोनो मोनासै दा न'आव थांनासो नायफिननांसिगोन आङो बोरै जानायथाय खोन्थाहरनो हागौमोन लकेल बड' लाइफ स्टाइल मा खबर मोजाङैनो मोजां दंथ'यो प्रबिना बसुमतारी मा ओंख्रि जायामोन आब' दालि पटल फ्रायसो जोंहा जेबो गैया निरामिस CB सकआव थांनो ब्लग मेथाइ लाबफा मेथाइ मिथाइ उदै बया जाना दं मिथाइल' गाफ्रावो CB ब्लग हाय आंहा दासो हेल' मिरा बर' थेंक इउ आब' आं कमेन्ट हरनायखौ गोसोआव लाखिनायनि थाखाय लाभ फ्रम गरेस्वर थेंक इउ वेलकाम गोसो गोरबोनिफ्राय आंना मोजां कमेन्ट हरग्राफोरखौ गोसोआ आरो मेगना थबनो गोसोआव थाखायो आंना माने नाम आरो प्रफाइल मोजाङै नायना लाखायोना मेम'रिया थिगैनो दं होनबा मिरा बर' बे आगैया बिराद मोजां कमेन्ट खालामखायो थेंक इउ आगै थान्दा मोनदों ना ल' एसे थान्दा मोनदो नोंनि अननायाव नङाबा गरमानो लाजाखाया मोखाङानो जा गोलोमखायो आंना गन्थङा आयु लकेल बड' लाइफ स्टाइल गोबाव जाबाय दिनै लाइभआव फैबाय गोबाव जाबाय दिनै लाइभआव फैबाय मा होनखोथाय आं गोबाव जाबायमोन होननो नागिरदों खोमा जोंखौ लाइभआव फैखो औ गोबाव जाबायमोन आरो CB ब्लग मा ओंख्रि जानाय ओंख्रिया दालि पटल फ्राय सोरजिला खेरखातारि अरायबो खुसियाव थाबाय थानो हाथों आगैमोन थेंक इउ स' माच आब' हानजा अफिसियेल आब'आ रुपहिनि ना औ आं रुपहिनि जाबाय माथो जायाखै डाटा जोब्बाय खोमा दहाय नायदोंमोन नों मबाइलखौ नायदोंमोन नै फैफिनबाय माथो इयावनो ना नैयावनो
ก็मबाइल नाम्बार दं खोमा दहाय नायदोंमोनथ' दहाय फुङाव नायनाय मा जाखो कमेन्टखौनो नुला माथो फैबाय मा लिरखोथाय आरबि टप मा आब' मा खबर मोजां ओमफ्राय लकेल बड' लाइफस्टाइल आब'आ गोदो जा नायोमोन आंनि भिडिअखौ लकेल बड' नायोमोन खोमा दाबो नायो खिन्थु कमेन्ट हरनो टाइम मोना नायो नङा बे चेनेलनि नामखौ एसे बेलेग टाइपनि मोनदों आं लकेल बड' लाइफस्टाइल बे चेनेलानो ना बेलेगबा आगैनिया नायनायालाय नायो सोरनिखौबा नामफोरखौ सोलायबाय थायोना रस आंबो बाक्सा कक्लाबारिनि अदालगुरियाव थायो भैरबकुन्द बेरायनो फै जोंनाव थाफै दैज्लां बोथोर थांबा दे आगै दे जागोन दे लाखिनो बाबासो जोंखो जों हले ओइ उदालगुरिनि भैरबकुन्द जों हले गोथाव संना होबाय थाबा गोबाव थायो होनलाय सप्तासेबो थानो हानाय मास मोनसेबो थानो हानाय लाखिनो हायाबासो जोंखो लकेल बड' लाइफस्टाइल बेनोमोननो थेंक इउ दे आगै कमेन्ट खालामनायनि थिनुस ब्लग थेंक्स फर रेसपन्डिं माइ कमेन्ट वेलकाम आङो कमेन्टआ जल्दि थाङाबा बयनिखौबो नायखायो दै सोरबा साननो हागौ मा आंनिखौ नायाखै होननानै खिन्थु दा नै आंहाबो बांद्राय बिदि एक्सपिरियेन्स गैया नालाय लाइभ फैनायनि खननैल'सो जाबाय एबारजों ओमफ्राय एकदम जल्दि थाङो कमेन्टआ माने नायस्लाबनोनो हाया लकेल बड' लाइफस्टाइल वेलकाम आब' होनदों सिंनिया गोमसार बसुमतारी आब' गुमै मा ओंख्रिमोन दालि पटल फ्राय आरो थान्दा मोनबाय ना सान्दुंआ थांबायना MYBL ब्लग आब' दानो आंनि भिडिअखौ नाय लाइभनि भिडिअआवनो प्लिज माइ ब्लग दाथ' आं बोरै नायनो आगै नै कमेन्टबो फरायबाय दं ना कमेन्ट फरायगासिनो ना मबाइल मोनसे थाबोनायबो नायनो हागौमोन बे मबाइलजों आं कमेन्ट नायगासिनो नोंथांमोननि दाथ' आङो नायनो हानाय नङा दा न'आव थांना नायगोन दे आं दे आगै नोंथांमोनाबो नायहैबानो जाबाय नै MYBL ब्लग सनिस दैमारि हाय आब' हेल' आगै प्रबिना बसुमतारी मा कमेन्ट सोंखो नोङो आगै आब' गुमै बेबि लाबाय नामा प्लिज रिप्लाइ गाज्रि दामोन सोंनायनि थाखाय आब'नो लाथ'वाखै आगै लाबाथाय आङो नोंथांमोननो खोन्थाखागोन नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुखागोन ना आगैमोन होनलायलांबाय आंहासो नै बे सासेल'खौनो बुहुदानो मिथिनोबो लुगैखादों नालाय बुहुद गोबावनिफ्रायनो दाखालिनिफ्रायनो आंखौ कमेन्ट खालामगासिनो बिदि जेबो नङा नोंथ'वा रस आरो खालामबावदों बे आगैया बाया लाखिनो गोसो बायदि थाफै जाफै बेरायफैनो आयौ आगै थेंक इउ थांगोन दे आं बेरायनो बिराद मोजां मोनखायो माने बेरायना जायगा नायथिंनो मानो होनबा आं बिराद एक्सपार्टखा नै बे नोंगुमैयासो लेंबाबो मोना बेखौ आंनि जरावसो थाङो अबावबा बेरायनो मानो दाखालिबो पानबारियाव थांथारामोन बेयो आंसो लांदों ओमफ्राय गुन्जन बसुमतारी आब' गुवाहाटियाव फैबाय थायो नामा आब'नो औ गुवाहाटियाव गेजेर गेजेर थांनाय जायो जोंहानि दादै आरो आनैमोन गासिबो जोंहा गुवाहाटियावनो इसा निजा न'ना ओमफ्राय न'खरनियानो थायो आरोना जोंहा गुवाहाटियाव जोंहा जे बै मटु आगै आंनि ब्लगाव गेजेर गेजेर नुयोना बिस्रानावबो थांनाय जायो बिस्रानाव बांसिन थांनाय जायो ओमफ्राय जोंनि आनैबो दङ जोंनि बाबानि बिनानाव
बिसिना बेयावनो न' ओमफ्राय जों थांनाय जायो आरो ना शपिं आरि खालामनो थांबाबो जों बेयावनो थाहैयो ओमफ्राय नामखौ सेभ खालामना ला दा बावगोन आब' सना सेभ खालामना ला मायाव सेभ खालामनो होखोथाय आगै अबे नामखौ नै MYBL ब्लग गोसोआव थागोन दे MYBL फुजा गयारि आंखो सिनायो आब' आं दा बोरै सिनायनो आगै दे नों बबेनि खोन्थाहरदो होमबासो आं सिनायगोन जों खाथिनिखौथ' सिनाय मोनजोबानो नामजों सिनाय मोनो रसा मा हरफिनदों बे आगैया माने मनायाव सोना लाबो गुमैखौ थांगोन दे सोना लांलायनाङा ओइनो सोलायनाङानो आगै थांगोननो सनिस दैमारि गुड इभिनिं ओमफ्राय थिनुस ब्लग हाजबेन्डफोरा बेरायनो बाखायो आंनि हाजबेन्डआबो बासोयो बेरायनो अफिस बन्द थाबाबो बेरायहैया रेस्ट लानो लुगैयोना मेङो नालाय एकदमबारे माने लेंबाबो मोननो नागिरा आंथ' मालाबा एकदम जबरदस्तिसो लेङो माब्लाबाल' गावनि गोसोजों लाङो चन्दन जस ब्लग गुड इभिनिं आब' आरो गुमै गुड इभिनिं आगै सनिस दैमारि आयौ आं फरायनायखौनो फरायबाय थाखोना माखौ हमना मोनलाय लांलाहाय फैबायदां दे गोदान नोंसोर माब्रै दङ चन्दन जस ब्लग जों मोजाङैनो दङ मोजाङैनो दंथ'यो दा मोजाङै गैया उदै बया जाना दं एसे हामबायना हामबाय आरो दायो नङाबाथ' आं नोंथांमोनजों लाइभआव रायलायनो हानाय नङामोन ना MR बर' दैमारि मानो रिप्लाय हरा आब' आगै दे हरफिनलाय इमान कमेन्ट फैगासिनो नै बुहुत कमेन्ट फैगासिनो गोजौआव थांबाय थायो ओमफ्राय आं नायस्लाबनो हाया आरोना चन्दन जस ब्लगआ कमेन्ट खालामफिनदों अन्नानै आंनि चन्दन जस ब्लगखौबो सापर्ट खालाम आब' प्लिज औ खालामगोन आगै मानो खालामा जानो आरो नोंथांमोनाबो जाय नायगासिनो सापर्ट खालाम चन्दन जस ब्लग फुजा गयारि आब' नोंसोरखो सालबारि बाजाराव नुयो मलाबा आब' गुमै माथो होनांगौना आगै नुबाथाय बुहुदानो लाजियो गोजाननिफ्राय ओरै नाहरना मिनियो माथो होबाथाय आं बिराद गोजोननाय मोनो माथो होनांगौ माथो होबानो जों रायलायोना दसे थाबावनानै दोननोसै ना मार गरमखा गरमथार एकदम आङो माबायाव मेथाइया दाबो मोनफैयासै आं बे दारागावआव बेरायनो थांनो बिराद थांनो लुगैदों ओमफ्राय दा दे रानाखै खोमा सोरबा ओमफ्राय ओरै होनो दारागाव थांबा दसेनो अखा हालाबायो ओमफ्राय सिजाबोनांगोनबो स्कुटिजों थांबा इदि होनो नालाय ओमफ्राय आङो माने एबार स्कुटिजों थांनो गोसो आरोना ओंखायनो मालाबा थांनो दे रबिबार नायना थांनांसिगोन जोङो मालाबा बिराद थांनो लुगैदों आङो खिन्थु दा अखा हाबाय दंमोनना सानसेया ओंखायनो लामाफोराबो बया जानानै दंमोन थांथ'वाखै ओंखायनोथ' दुयेल बर' मा खबर आब' मोजां आगै मोजां एम आर बर' दैमारि आब' नोंसोरनि बिनानाव आदै मादैमोनखो सिनायो आब' गुवाहाटियाव थांबोला लोगो हमगोन आब' नोंसोरखो दे आगै थेंक इउ जासमिन बर' गुड इभिनिं नोंनिसिमबो बिराद गरम मोनबायलै आं आयु मेथाइ बिहरनायाबो दाबो मोनफैला
थान्दा बिहरनायबानो हामगौमोन आं गगा मोननो थान्दा जाग्रा मावो नों दंना गगा मोनबाबो सिन्था गैया आंहा ना नोंगुमै थानायाव जानाय थाव फुदुंनानै थख्लायनांसिगोन आं एबार जानाय गगा थाव मोनबा फुदुंना गन्थङाव एकदम सोसिन होननानै हामहोदो इयो आंखो एकदम दसेनो अखानायैनो रानजोबदो ओमफ्राय गगाया एबार गगा मोनबा गन्थंखौ ओरै सुथेनांगोन माबाजों हलि मलि गोसा गोसा होन आब'नो आयु आंनि माथोखौ खोनायाखै नामा आगै गोसा गोसा रायलायनो होदों भालरा ए बेना बिदिनो खोमाना लानाया नामानो नामा भालनरा समायना नुदों थेंक इउ लकेल बड' लाइफ स्टाइल थाथ'दे आब' गुमै आं दुगैनोसै गाज्रि दामोन नोंसोरजों लाइभआव थाफानो हायैखौ जेबो नङा दे आगै मानो गाज्रि मोना आरो कमेन्ट हरफिनदो नै एम आर बर' दैमारि थेंक इउ आब' रिप्लाइ हरनायनि थाखाय अराय सम बिदिनो अनलायना था औ नोंनिसिमबो गोजोननायखौ जासिहरबाय आगै जोंनि लाइभआव जयेन जानायनि थाखाय आरो निस्सय जों जुदि गुवाहाटियाव थाङो एबार खबर खालामगोन लोगो हमगोन ओमफ्राय दोनथ'नोसै नामा गरम थांबाय सन बिराद गरम मोनबाय सं मालाबा आरो फैलायगोन दोनथ'नोसै नामा आङो लाइभखौ यगिता बर' आगै नोंनि भिडिअफोरखौ नायनानै आंबो गामि फोथारफोराव बेरायहैनो लुगैयो माथ्स मुभ डियार मा बुंखो आं बारा मोजां बुजियासैनो रसा आरो हरफिनदों हांसो दंसोगारो नामानो औ मादै मोना बिराद हांसो दङ दाउबो दङ नुहुरदो आरो बिस्रा मादैया गैथ'वा ओंखायनो नुवाखै मादैया माइ गायनो थांनाया मोनफैयाखैनो दादैल' दङ दादैखौ मेथाइ लाबोनो होदोंमोन आं दाबो मोनफैला नै मोनानोसैयानो हांसो गाबनाय खोनादों खोमा औ खोनादों बेनो होना हो माबाया अनसु बर' आब' नोंनि मेगनखौ जा किउट नुयो आं आयु आगै थेंक इउ एमडि वाट्सएप स्टेटास आब' सना गोसा रायलायलाय आब' आरो आंनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामना हो बुंना होलाय नोंनि भिउवार्सफोरनो आब' सना जागोन दे आगै मा नामनो एमडि वाट्सएप स्टेटास बयबो साबसक्राइब खालाम नायहै सापर्ट खालाम औ ओमफ्राय आरो कमेन्ट खालामबावदो सन्दन जस ब्लग अके आब' बाय एडभान्स गुड नाइट आब' आयु आगै मोनाथ'वाखैनो दानो गुड नाइट होबाय दे गुड नाइट ओमफ्राय आं दोनथ'नोसै खोमा इमान गरमनै नायलाय न'आवबो थांनांसिगोन नै मोनागोन ना नङाबा जोङो न'आव एसे खामानि दं आरो जासिगोन दोनथ'नोसै 15 नामा मिनिट आङो दं आगैमोन खै मिनिट जाखो आं लाइभ फैनाया 1 घन्टासो जाबाय दे 1 घन्टा जायो आरो दानो जायाखै खोमा ना जाबाय जानांगौ जों माबायावनो जाथ'वाखै फैदोंमोन 1 घन्टा जाथ'वाखै 1 घन्टा जाथ'वाखै दे दोनथ'नोसै दे आङो ना दोनथ'नोसै लास्ट सोरनिबा कमेन्ट फैदोंमोन सोरनि फरायनानै पुरा ओइ सिंथानिया प्रबिना बसुमतारी माहाथो दं नोंसोर आब' गुमै जोङो न'आव गैया जोंनि मादै मोननावसो दङ सालबारियाव न'आव माने लाइभ जाया आरोना एकदम नेटानो स्ल'थार नै इयावसो मादै मोननावसो होफैयो जों लाइभ होनो गोसोबाथाय माने लाइभ फैनो सानबा इयावसो फैयो जोङो नेट गैयाबो मोजां माबायानो माथोफ्रा मोजाङै खोनाहैनाय नङाना नोंथांमोना नांथाबबाय थानो नागिरदों
ददेरे सरगियारि हाय आदा आरो आब' मा खबर लाभ फ्रम अदालगुरि खैराबारि खबरा मोजां आगै आरो थेंक इउ अदालगुरिनिफ्राय नायगासिनो ददेरे सरगियारि आगैया अदालगुरिनि बुहुत कमेन्ट खालामो आंनाव आगै मोना जों अदालगुरिनिफ्राय नायो आब' आगै बिनानाव बुहुत बिदिनो कमेन्ट फैयो आरो अदालगुरिनिफ्राय नायनाय बिराद कमेन्ट मोनो आङो ओमफ्राय थेंक इउ स' माच अदालगुरिनि बयनिसिमबो आरोना जाय आंखौ नायो मोजां मोनो ओमफ्राय आं सानसे थांगोन अदालगुरि बिराद थांनो गोसो आं नायनो आरोना जायगाफोरखौ माबायदि ओरैनो खोनानायावल' खोनायो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबाय थायो अदालगुरिनिफ्राय नायदों बिदिनो माने थांनो गोसो आरोना आङो सानसे थांगोन दे आं दोनथ'नोसै दे आगैमोन नोंसोर गाज्रि मोननाङा नोंसोरो मालाबा फैलायगोन जोङो ओमफ्राय दिनै नै दा बिराद गरमबो आरो जों न'आवबो थांनांसिगोन मोनासि जाबायानो आरो दायो नै 6ता ग्रोब जाबाय दोनथ'नोसै आङो स' बयनिसिमबो गोजोननाय थाबाय जोंनि लाइभखौ नायजोबनायनि थाखाय औ स' बेखिनियानो दे आगैमोन फैफिनगोन जों थाबैनो नोंथांमोनजों आरो आं खोन्थाखागोन लाइभ फैनोबाथाय दा दोनथ'नोसै बाय बाय दोनदो